So guys, नै morning ओंखारलायबाय आरो ना morningनि 7:30 सो जाबाय खोमा दा टाइमा ओमफ्राय नै आंनि सिगाङाव थांगासिनो जोंहा हिमांशु ब्र नै गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायबाय आरो ना ब्रखौ गोबावनि उनाव दिनैसो जमा राइड खालामलायदो स' जों दा बरमायावलासै थांग्रोनि नोंथांमोना लामाखौ दसे नायथ' So guys, finally नै जों दा बरमा मोनफैबाय नै फ्लाइओभारा बरमानि बेनि गाहायाव दं जों सायाव थांसै 1 2 3 नै गाइस बेनो आरोना बरमानि फ्लाइओभारा नोंथांमोना नायना लानो हागोन नै बरमा फ्लाइओभार so enjoy the view So guys नै दा जों बरमा फार्स्ट गेट मोनबाय आरोना ओमफ्राय जों बेवहाय दसे थाथ'नोसै माने जोंना डिएन ब्रआ मोनफैथ'वाखै बिखौ दसे नेनोसै ओमफ्राय बिदा फैबा नोंथांमोनखौ देखायनोसै दसे थाथ' स' गाइस जों दा बरमायाव दंफैयो बरमा फार्स्ट गेटआव दंफैयो ओमफ्राय साहा लोंसै एसे एखौ जाबोआखै माने ओमफ्राय साहा ता लोंनानै बरियानो थांसै देखो हमारा बाइक और ये देखो रास्ता हम इधर से जाएगा ओमफ्राय ओइनो जोंना हिमांशु ब्रआ मुत्र विसर्जन खालामनो थांदोंमोन बरियानो स' 1 घन्टा नेनायनि उनाव जोंना जबब्रआ फाइनालि मोनफैबाय ओमफ्राय जों दा डाइरेक्ट थांगासिनो नलबारि साइडथिं स' नोंथांमोना लामाखौ दसे नायथ' दा दसे उनाव लोगो मोनगासिनो स' गाइस नै दा जों हाइवेनिफ्राय बाख्लायबोबाय आरोना नलबारि ओरै हाबग्रा लामाथिंजाय माने ओरैजायथ' बरकुरा साइडथिं ज' फ्लाइओभार बानायगासिनो नालाय ओंखायनो बिथिं हाबजाया ओमफ्राय नै एसे जों एसे दाननानै फैनांगौ जादों एसे गोजानथिंजाय स' गाइस जों दा नैयाव फैयै माने ट्रेन फैगासिनो आरो ओंखायनो जों थाथ'नांगौ जाबाय खिन्थु भाग्यआ मोजां जे ट्रेना जों फैनाय लोगो लोगोनो माने ट्रेना फैखादों आरोना ओंखायनो ट्रेना थांग्रोथोसै बरियानो स' फाइनालि ट्रेना थांबाय आरोना गाइस एबार मटरजिपिनि रेस जासिगोन 1 2 3 स्टार्ट So guys MotoGPनि बायदि रेस नांनानै एकदमबारे भिर गारिफोरखौ बारबोजोबनानै नै दा जोङो नलबारि मोनबाय नैनो आरोना गाइस नलबारिया थ' जों दा आवगायलांबाय थानोसै हाजो रडथिंजाय स' गाइस आं दा गासै भिडिअनि भइस ओभारसो खालामना होदों माने एकदमबारे एसे केमनि माइकआ एकदमबारे खोथियाखा आरोना एकदमबारे उइन नइस फैलाजोबो माबानियानो माइकनियानो आं इखौ थाबैनो मडिफिकेसन खालामनानै एडाप्टार खालामना लासिगोन नङाबा इजि एख' भइस रेकर्डानो जाया स' गाइस गुगोल मेपनि हेल्प लानानै गुगोल मेप नायै बया सिं लामाजों फैनानै ओमफ्राय नै फाइनालि जों दा जायगायाव मोनफैबाय नैनो आरो ओमफ्राय इयो मेन गेट ओमफ्राय इनि हाबलांनांगौ आरोना सिङाव नै गाइस नोंथांमोना नायना लानो हागोन एकदमबारे बिथिंबो लामानि बिफां गोजा आरोना ओमफ्राय गेजेराव लामा बया हिट नांदो जायगायाबो माने बया थान्दा आरो स' नोंथांमोना बेखिनिखौ नायलांबाय था आरो मोनसे गेट दंबावो माने सिङाव स' गाइस नैनो आरोना सेकेन्ड गेटआ माने इ जायगानि ओमफ्राय नै गेटआ ओमफ्राय बेयावहाय टिकेट लानांगौ आं गाबोन नोंथांमोननो फुल इनफरमेसन स' गाइस जों दा फाइनालि जायगायाव दंफैयो आरोना ओमफ्राय एसे गोबाव जाबायबो जों दानि मेंनानै एसे बानायनाय जायासै एसे रेस्ट लाफैबाय ओमफ्राय नै नोंथांमोना जायगाखौ नायनो हागोन ओमफ्राय रुमा नै आरोना गाइस आं गाबोन फुङाव नोंथांमोननो मोजाङै देखायफिनगोन
ओमफ्राय नै इफोरथिं माने फख्रि गोजा आरोना गाइस इफोरखि फख्रि गोजा आरो स' गाइस बे ब्लगनिया पार्ट 2 फैगोन नेक्स्ट भिडिअ'आव आं नोंथांमोननो एकदमबारे मोजाङै एक्सप्लर खालामनानै फार्स्ट गेटनिफ्रायनो एक्सप्लर खालामनानै नोंथांमोननो देखायजोबगोन आरोना स' दिनै इखिनिखौनो माबानिसै आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ'आव नुगोन गाइस नेक्स्ट भिडिअ'आव फुल एक्सप्लर खालामना देखायगोन आं नोंथांमोननो स' बाय बाय